साला अनजालि खोरोमदावमोना अलंबारखौ नुनानै गाज्रि जखम खालामबाय दा आं मा खालामनांगौ ना थांनानै हख्रा गाबहैनांगौ नोंसिनि खोथाफोरखौनो आं फोथायनो हाला दा हाब्रुखौ सानो जेबो समाय गैला नाथाय अनजालि आरे आं बुंखाबायना आंहा बेफोरखौ सानो सम गैला नोंनो थांनो हासिगौ अनजालि नों आंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा मानोना आं लोगोफोरजों ओरैनोसो जंखायलायदोंमोन नों जुदि निमाहा होआ आं बे जायगानिफ्राय जेरावबो थाङा मानोना आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनो अलंबार I love you अलंबार I love you नों जुदि माबाफोर जायोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा अलंबार अनजालि अलंबार आं नोंनि गोरबोनि अनजालिसो बिदिब्ला नों आंखौ निमाहा होबाय अलंबार आंथ' नोंखौ मालाबानो निमाहा होखाबाय अनजालि माब्लानिफ्राय बेखेवजेना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजोंनो सिरि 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 माब्लानिफ्राय लुफाजेना फिथिखा अननायनि गेलेफैखो सिखिरिनो मेगनजोंल' गेलेनानै बिखाखौ दोनखोमानानै दा सानो खेंफोरनो अननायनि दौले लुखोमोरनो
बेखेवजेनना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजों नों सिरि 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 माब्लानिफ्राय नुफाजेनना फिथिखा अननायनि गेलेफैखो सिखिरि नों गुलि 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 नोंखौ लामा नायनानैनो गोरबोखौ खामग्लिहोनानै माबोरै थगायबावनो आब्रा सोलेरखौ आब्रा सोलेरखौ लांगोनायाव नेयै नेयै गोसोखौ दुफायहोनानै माबोरै बुरखायबावनो आं अख्रा गोसोखौ माब्लानिफ्राय बेखेवजेनना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजों नों सिरि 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 माब्लानिफ्राय नुफाजेनना फिथिखा अननायनि गेलेफैखो सिखिरि नों गुलि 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 सिरि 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 गुलि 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 सिरि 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 हामा दायखो हारसिगासिनो दं माथो ना मैया मोनानि अखाजोंसो सिजादों सिजायाखै खिरखि खेवनानै उन्दुनायखाय गगासो मोनखो नामाथाय बिमाखौ थगायनो जायगा मोनाखै नोङो आइदै मा जाखो आयं मा जाखो गुदुंखौसो दांसनलायलांबाय आङो बोरो बोरो र' आं माबा होनि र' रुनाय बेसे बिदि बिमानि खामानि मावनायखौ जाबाय थाबावनो नों फिसा बारा गोबाव गैला नै नों बिहामजो मोनगोना मा औवा नै गामियाव जेरावबो आराव जाजोब्बाय ओइ खोथिया मा बुंला बायदोंलै मा बुङालै नों सिरि सिरि गोसो दुखुमागोन आरो नों गुवाहाटियाव थांनो बागोन ओइ खोथिया बाथ्राया बारा मोजां जानाय नङा दे ओइ र' मा जादों देनाय बुंनायसै बै जे आलासि दिल्लीना बम्बेनि मोनथाय ए अनजालिया औवा नै बे अनजालिजोंनो गोसो थोलायनो गामियाव बयबो मिथिगौ दाखालि बावैसो दुमफायाबो आंनो खोन्थादो बा गथ'आथ' जोबोद मोजांथार अ खोथिया मा नै थाग थियारि जाखादोसो गाबोननो नायनो थांथारनोसै थाग थियारि गाबोननो आइ नों बेफोरखौ मा बुंला बायदों नोंगौ फिसा आं थिगखौनो बुंथारदों आरो आं मिथिनायाव गाबोननो अनजालिनि बिफाया फैथारगोननो बिदिब्लाथ' जोबोद मोजांथारसो खोथिया नों थाग थियारि जाखादोसो आं आरो रावनिबो खोथा खोनासंथार आयै दानिया देहाखौ सामफ्रोम गगा मोनबाय थादो नोंखौ आफा आंनो 5,000 रां नांगौ मानो नांगौ फिसा मानोखौ आं जेबो मिथिया आंनो नांगौ खालि रां नाथाय फिसा नै बेवाइफोर नैबाव 5,000 रां दङ हरदो बेनो न' रोदोम थाब फै मा खालामनो आं बे फिसा सासेखौ
मोजांखौनो खालामनो हायाखिसै। नंगौ आदा आंबो जोबोद नाजादोंमोन गोदोमखौ मोजां लाबोनो थाखाय नाथाय जेबो मोजां फिथाइखौनो मोनाखिसै माथो। हामबायसै गासिबो फिसा समान मोनजोबा एबार हले गोबाव थानानैसो थांनांगोन बेवाइफोर आगोलनि बायदि अखानायैनो थांनो मोननाय नङा। नङा नङा बेवाइफोर आंहाबो गोबां खामानि थायोथ' नङाबाथ' जेबो साननांगौ बाथ्रानो गैयामोन। नोंनिया खालि खामानि न'खरै खेबसेबो जयै जेरावबो बेरायनायनि प्रग्रामखौनो लानो हाथारलिया। खामानिफोरखौ एसे दोनथ'नानैब्लाबो एसे गोजानाव न'खरैनो बेरायनायनि प्रग्रामखौनो लानोसै नामा आदा? लांगोन दे लांगोन सिगां आइ अनजालिनि हाबाखौ खालामग्रोना लादिनो बेनि उनाव नोंसोर जेराव गोसो जायो आं लांगोन ना। माला फैगोन होन्दोंमोनलाय हौवा गोदान लागोखौ बेवाइफोर? अ संफोर होनदों। पापा आंना जाबाय आदै मादै नोंसोर लोंदो आं थांनोसै। हाबानि खोथा ओंखारबायथ' बेनिखायनो लाजिबाय बियो। हिनजाव फिसाया बिदिनो हाबा होनबाथाय लाजिखायो। हौवा गोदान जागोना मा मावो होन्दोंमोनलाय बेवाइफोर? सेंग्रायाथ' आथिखालाव ट्रेनिं लागासिनो दङ मोनसे कम्पानिखौ मा खालामनांगौ मा मानांगौ बायदि बायदि। मानो होनना बुङोब्ला बिनि बिफाया सासे गेदेर इन्डास्ट्रियेलिस्टखा। बिदिब्लाथ' जोंहा आइ अनजालिया जोबोद आलो गोजोनै रायजो मोनजागोन नङा होमबा आदा? नाथाय मानोथो गामियाव लिंबोखो? अनजालिखौ लिंहरब्लानोथ' जों जयैनो थांजागौमोन ना? अ गामि नायनो गोसोथारनो गावसोरबो। दे दालाय माथो जादों जोंनि गामियावबोथ' मदद होगोन ना मावनो दांनायाव। दे होमब्ला आदा सिखारदो। दे बिदिब्ला आंहाबो कर्टआव गोनां खामानि दङ आं थांनानै फैनि। अनजालि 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 मा जादों अनजालि? जेबो जायाखै मादै ओरैनोसो उन्दुनानै दंमोन। ओरैनोसो उन्दुनानै दं? नों आंखौ थगायनो दासान। बुं नोंहा मा जादों? जेबो जायाखै मादै। नङा नङा नोंहा माबा मोनसे जाथारदों नङाब्ला नों खुसिसो जानांगौमोन। मानोना नोंनि हौवा गोदान जागोना जोबोर मोजांथार। जेबो नङा मादै। नों गावखौनो थगायनो दासान अनजालि। आं नोंनि बिमा नङाब्लाबो आं फिसानि गोहोखौ हमदांनो हानाय बिमानि गोहोआ दं। नोंहा गोसोआव माबाफोर दुखु दङ बेखौ नोंनि मेगनानो फोरमायनानै होयो ना नोंहा बे हाबायाव? मादै आं जेरैबो लामा गोमाबाय मादै आं दि अलंबारनो खोथा होखाबायमोन। नों बेखौ मा बुंखो अनजालि? अलंबारनो? नंगौ मादै आं अलंबारखौ मोजां मोनो आरो आं बेखौ नागारनो हानाय नङा। नों बेखौ मा खालामखो अनजालि? नोंनि आफाया खोनायोबा बे बाथ्राखौ जोबोद दुखु मोनगोन। मानोना नोंनि इयुननि थाखायसो बे गथ'जों हाबाखौ थि खालामनाय जादों। आं मा खालामबावनो मादै? नों गावनो मोजां गाज्रिखौ बुजिनो हाबाय अनजालि आरो आं मा बुंबावनो। नाथाय नोंनि आफानि खोथाखौ नों खनसे साननानै नाय बेहादि हार्ड उइट दं आरो नोंनि दाहाखौ आं बुजिनो हाबाय नाथाय आं जेबो खालामनो हाया आरो आं बुंनायखौ बिसोरो जेब्लायबो गनायनानै लानाय नङा। नों इसोरनि सायाव फोथायनाय लाखि अनजालि बेनो नोंनो राहा होगोन। मादै मेगन गेरेमाब्रा बिसा। औ सरि हाब्रु नांबाय नामा? जागोन दे जागोन जेबो नङा। मोजां खामानियाव थांनो ओंखारनाय बादि नुदों नोंसोरखौ। आंनि फिसालानि थाखाय बिहामजो नायनो थांनो ओंखारदोंमोन। औ बिदिब्लाथ' थांखिया मोनसेयानो जोंना। दे बिदिब्ला नोंसोर फैबाय थादो जों थांग्रोदोनि।
जाला हाब्रुबो सेदावगोन आरो मोजांबो सफ्लागोन मालाय मानसि गेदेरफोरजोंलाय बहाथो हानोसै गिदिर मानसि मालाय मा जानोलै थ' सानजौलाय लांबाय थु थु हेल' फ्रेन्ड हेल' जों नोंथांमोनखौ नेगासिनो दं अ नंगौ नामा सफैबायानो मोजां ना औ मोजां आसा नोंथां नैबे आंनि फंबाय सम्बारु आरो बै आंनि बेवाइफोर खुलुमो आसा नोंथां नैबे आंनि मिसेस खुलुमबाय आरो नैबे आंनि अ बेथ' आंनि बिजामादै हामबायसै जागोन जागोन दे जागोन दे लासैनो जागोन नोंसोर थुग्रोदो बिमा फैग्रो दे नोंसोर उनाव फैदो होमबा आदामोना होमबा दसे रायलायदो जों सिङाव जिरायहैग्रोनि अ होमबा नोंसोर सिङाव रायलायदो आंहा बिथांजों खोथा दं आच्छा नोंथां आं गामिखौथ' जोबोद समायना नुदों माथो अ नंगौ नोंथां जायनो बे जायगायाव गोदानै फैयो बे बाथ्राखौनो बुङो आरो आंनि आइ अनजालियाबो बे बाथ्राखौनो बुंबाय थायो अनजालि माने अनजालि माने नोंथांनि बिहामजो जानो गोनां आरो आंनि नायल' जालु फिसाजो अ नंगौ नामा नंगौ नोंथां नोंसोरसोलाय ओरै फैथ'लाय नोंथाङा बिसोरखौ औ बै लामायाव फैबाय थानायाव लोगो मोनबोदों नंगौ नामा औ आच्छा नोंसोरना बेसेथ' गोजान दंबोयो बारा गोजान गैलिया अ जोंनाथ' बिथांनि फिसाजोआनो नै नोंथां बेसोरबो गावसोरनि फिसाज्लानि थाखाय बिहामजो नाहैयोनो अ आच्छा मानोथो थाथ'मोन नोंसोरलाय थाथ'नो माने मा नोंथाङा मिथिया नामा निखावरि मानसिफ्रा रांखावरि गोनांनि न'खराव मानो फैयो अ बेनिखायसो एक्जेक्टलि नोंथाङा थिगखौनो बुजिदों दा बिहामजो नायनाव सागै गय फाथै होनो राङानो गैया बाथ्राया सैथोमार नामा नंगौ नाथाय रां नङा जों निखावरि मानसि बेनिखायनो बिहामजोनि न'खराव थांनायनि आगोलावनो मानसि गेदेरफोरनि आशीर्बादसो लानो फैनाय जादों आशीर्बाद आइ मिन ब्लेसिं अ जागोन हामबायसै थां नोंसोर जि खामानियाव फैदों बे जाफुंथारगोन आरो आं आशीर्बाद होनाया दिनैसिम रावनिबो फेलें जाफेराखै थ'दो नोंथां बेसोरजों रायलायनानै जोंनि गोनां समखौ मानो बारहोबावनो थ'दो बिदिब्ला थौआनै मानो थाबाय थाखो मा दंबावो जोंहा बेयाव मा खालामनो खोथिया खाफालाव बिनोमोन जोंनिया ओंखामफोर मोनबाय फावगलि औ मोनबाय दे ओंखाम ओंख्रि मोनबायब्ला बै हासुंनि नाफामा एसे सावहैदो जागोन दे आमाय नोंथांमोन नैबेनो आंनि फिसा अनजालि बेहाय बिथांमोनानो नोंखौ नायनो फैदों गोजोन जाथों जागोन दे जागोन अनजालि आइ नों सिङाव थांदो नोंथांमोनहाबा मा सानलायखो माब्रै खालामोबा मोजां जागोन नोंथांमोनहा सानलायदो बेयाव आरो साननांगौ मा दंबायो नोंथां हायोब्ला बिसोरनि जुलिखौ गोख्रैनो खालामना होनाया मोजांसिन देग्लायखि हागोन दा बे आदा अनजालिया माबा खरस लादों होनदोंमोन देग्लायसो जोबगोन होनदों बेवाइफोर अ आं बावनानैसो दंमोन बिदिब्ला रिं मेरेजखौनो खालामनानै दोनजासिगोन नामा जेबोथ' हेंथा गैया आरो गावसोर सानैजों बुजिलायनायनि समबोथ' मोनबावगोन नङा होमबा फंबाय सम्बारू जायो आदा रिं मेरेजखौनो देग्लाय खालामनानै दोनजायो अ बिदिनो जाथोंसै फैगौ दाननि 4 खालारावनो मोजां बारायमोन आदा अके बिदिब्ला बेनो जाथोंसै
अब्ला मा होनो नोंथाङा? बिदिनो जाथोंसै ना मा बुङो मालथि? जाथोंसै बिदिनो। जों निखावरि मानसिया जेरावबो हेंथा फैयो फिसा। बेफोर धोनि मानसिफोरनि जों जंखाय जाग्रा जुनादसालिनि मोख्राफोर बायदिसो फिसा। नोंखौ माबाफोर बुंहरदों नामा आइ बिसोरो? बेहाय बुंनांगौनि मा खोथा दंबावो फिसा, जेराव जों निखावरि होननानै मुगै जाहरबायबा फिसा। बिसोर एसेग्राब नेहात आखु दिन्थिहरदों। मा सानदों बिसोरलाय गावखौनो गाव? एसे रां रुफा फैनायखाय मानसिनि आखुखौबो बावजोब्बाय नामा बिसोरलाय? दा रागा जोंनानै जेबो मुलाम्फा गैला फिसा। नों अनजालिखौ बावगारलांदो। बे जेब्लाबो जानो हाया आइ। आं बेफोर खोथाखौ अनजालिनि खुगानिफ्रायसो खोनासंगोन। जेबो मुलाम्फा गैया फिसा, जेबो मुलाम्फा गैया। बाथ्राया बिदिनो जाथोंसै। फैगौ दाननि 4 अक्ट' खालि गाजा गोमजा रंजा बाजायै लोगो हमलायफिननोसै। बेन फाटियावलाय जोंहा गामियाव गोगोम दंखाथारोहाय। नुगोन दा सोर बेसेबां मोसानो हायो। मोसाग्रा हान्जायाथ' आदा जोंनिया बैसागु दमासिखौ फेजेन लायथारग्रासो। नंगौ नामा? बिदिब्लाथ' जोंबो साखि जाना फैखानांसिगोन नङा होमबा मालथि? जाबाय दे जाबाय। जायै लोङै गोरा राफोद खालामना लाबानो जाबायना? थ' गारिसिम। थ' दे। दे बिदिब्ला थादो फंबाय। जागोन दे। गोजोन जाथों। नों थाथ'दो आइ। फैदो नोंथां गाखोदो। दे जागोन दे। सानदों नोंसोरलाय? गावखौनो गाव मानसि हारिनिफ्राय गोजौआव दावखोनायखाय नोंसोर बायदि मानसिया जों गोदोनिफ्रायसो नेहाथि। अलंबार नोंसोर गोनांल' मानसि। मा सानदों नोंसोरलाय गावखौनो गाव? औ नोंसोरल' मानसि ना? जों नङा। अलंबार नों हामा जादों अलंबार। नों जौ लोंदों। नों जौ लोंदों अलंबार। औ आं जौ लोंदों। नोंसिनि आखुआनो आंखौ जौ लोंहोदों। नों बेफोरखौ मा बखिलाबायदों अलंबार? वाह मिथिनानैबो मिथियै बायदि बेनो नोंसोर दोनैनि आखला। अलंबार बयबो खोनाबाय सिरि थादो। नोंहा जौआ बारा जाबाय। बा नोंबोथ' खम नङा। मोजां मोनफ्लानायनि बावथिना गेलेग्रासो। अलंबार नोंसोर दोनैनि आखला बेनो। आं गोरिब। आंहा मानसिनि आखुआनो गैया। नोंसोरथ' बै गोजौ अख्रांनि हाथरखि। आं एक्लायनो नागिरमालाय बहा हानो। अलंबार मुगै नोंसोर। मुगै जानायानो जों गोरिबनि धोरोम। नोंसिनि मोजां मोननाया दै बानानै फेंफोनासो। नाथाय जों गोरिबनि मोजां मोननाया नैबाव थायो। नैबाव मिथिबाय? औ आं नोंखौ मुगैयो। आरो नों बायदि सासे निखावरिजों हाबा जानानै आंहा मा सुख जानो इयुनाव? आरो नोंनि आखलानोथ' मा जेराव बुजिनो आरो मोनदांनोनो हाया। बेनिखायनो बुङो लैथोनि दैया जेसेबांखि गुवार जाया मानो बेखौ थोरसि गंसेयाव दोनोब्ला बियो थोरसिनिनो महर लायो। आं नोंखौ गुवार गोसोनिसो मानसि सानदोंमोन। दिनैनिफ्राय आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैलिया। आं मिथिखागौ नोंसोर धोनिनि आखलखौ। दायखौ मावनानै दाय गैयै खालामनाया नोंसोर धोनिनि आखलखा। नायगोन आंबो बेसेबां थाखा फैसानि मालिक जायो नोंसोर। दासो गन्थंआव दै हाबदों। मा आंनि आखि मानसि नङामोन? निखावरि होनानै बेखौ लांगोन होखारहरनो। बिदि
मुगैसो नोंसोर दोनैनि आखला है Hayırladım. Ben beyan makalamdım. Sir. Oh, Abu da dura. मा खालामनो आबौ आंनि जिउआनो बिदिनोसै लोङै जायै रंजा बाजा बारग'लांहोनो हाबानो जाबाय बे दान्दिसे थास' बिलाइनि जिउखौ नोंनो बिनानावनि रोमैसो थाङा आंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आबौ सोरनिबा हाबा सोरनिबा रंजानाय गफबनो थानो आं मोजां मोना आं मोजां मोनो खालि नैबेखौ आबौ नैबेखौ नैबेखौ गाबसे अनजालिया दै हाबाया जालायनाय दं बेजोंसो जायो मादै आं बोरै बावनो हाबावनो अलांबारखौ जायनो आं थैस' थांस' रायजो जानायनि रादाय होबोदोंमोन बेनो दिनै आंखौ भुल बुजिबाय मादै बेनि अनगायै जेबो राहा गैया अनजालि नों गोसोखौल' दार खालाम मा जाखो दाबो जायाखै फैदो समा जाबाय गोख्रैनो अनजालि नोंहा मा जादों जेबो जायाखै आदै बिमाखौ गोसोखांनायानो अ नंगौ नामा फैदो फै गोख्रैनो फैदो अनजालि आदै दिनैनि बे गोथार रिं सिरिमनियाव नुजाफैनाय गासै माइदांगुरिनि रायजो राजा नोंथांमोन दिनै जोबोर गोजोनथाव बाथ्रा आथिखालाव दिल्लीयाव फालांगि खालामनाय गसाइ गामिनि मानाव गेदेर फालांगिगिरि मुस्रि थिकेन्द्र मुसाहारिनि फिसाज्ला सोमदोन मुसाहारिजों आंनि नायल' जाल' फिसाजो अनजालिजों रिं सेरेमनि खालामनाय जासिगोन आरो बे गोथार बुब्लियावनो गासै रायजो राजा आरो इसोरखौ साखि दोननानै अनजालिखौ आस्थामखौ सोनो थाखाय खावलायनाय जाबाय।